बेजों लोगोसेनो भारतनि गाहाय मन्त्रि जोंनि अनजाथाव नरेन्द्र मोदी बिथांखौ साबायखर जासिदों। बेजों लोगोसे होम मिनिस्टार अमित शाह बिथांखौ साबायखर जासिदों। लोगोसेनो जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांखौ साबायखर जासिदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांखौ साबायखर जासिदों। बेजों लोगोसे जोंनि बिटिआर सागानगिरि गासैखौबो आं साबायखर जासिदों। मानोना गासैबो बिथांमोननि नाजानाय आरो गासैबो जोंनि मुंख्लं बिथांमोननि जिथु माने बलिदान, बे बलिदानाव दिनै बिटिआरनि सुक्ति, बे सुक्तिनि जि मोनसे जोंनि सानजाहा सिमा बारायनाय, बे सिमा बारायनाया मोगथां महर मोनबाय आरो बेखायनो आं गासैबो रायजो राजाफोरखौ साबायखर जासिदों। सार आंनाव मोनसे सोंथि खालामो, बेजों लोगोसे जोंनि बिटिआर सेक्रेटारि डक्टर रन्जन दैमारिया जों लोगोसे दा गेजेराव गैया, बेनि बेलायाव नोंथाङा बिथाङा आयेननि आवथायाव दङ। बिथांनि आयेना जा मोनसे बेबस्था दङ, बे आयेननि बायदियै बिथाङा गबोगोन आरो बिथांनि गनायनि थाखाय जों खामानि मावबाय थादों। गतिके बिथाङा गनाया माने बे गनायनि खामानिखौ जोङो सरकाराबो मावबाय थादों। आरो बेजों लोगोसे सार दा जिखिनि दा ओरैहाय सानजा जिखिनि हाबदों जोंनि बिटिआरावहाय, जों खोनानो मोनो मात्र 60टा गामि सोसननाय जागोन होनना बुंदों ना। बेहाय जों मोनसे माबा खालामदों, बेहाय रेभिनिउ भिलेज आरो फरेस्ट भिलेज गासैखौबो लाफानानै जोंहा सानजा बेखिनिया हाबनाय जागोन आरो बे हाबनायनि थाखाय गासैबो खामानिफोरा दा सोलिबाय थादों। गतिके बेयो जे हाबबाय, बे 100% दिनै मोगथां महर मोनबाय। सारनाव सोंथि खालामो आङो, जिखिनि बेयाव दा आबसुनि एनुवेल कनफारेन्स जादों, बेयाव रायजो राजाखौ सारा मा बेस्ट रायजो राजाफोरखौ जों खावलायगोन बे आबसुनि कनफारेन्स आरो आबसुआनो जोंनि बर' माहारिनि सिनस्रि बायदि आरो बर'नि जिखि माने समस्या जाया मानो, जिखि मोनसे खैफोद फैया मानो, दुलाराय बर' फरायसा आफादा बेहाय गसंथादों। गतिके नैबे कनफारेन्सआव जाहाथे रायजो राजाफोरा दोलै नोगोरै बाहागो लायो, आं बेखौ खावलायदों। জনপ্রিয় নেতা, জনপ্রিয় চিফ মিনিষ্টাৰ ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মাক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। লগতে আমাৰ ভাৰতৰ প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়া, ভাৰতৰ হোম মিনিষ্টাৰ অমিত শ্বাহ ডাঙৰীয়াক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। তাৰ লগতে আমাৰ বিটিআৰৰ চিফ সন্মানীয় প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ সভাপতি দীপেন বড়োক মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। তাৰ লগতে আমাৰ বিটিআৰ চুক্তিকাৰী যিসকল ব্যক্তি আছে, যিসকল আমাৰ বিটিআৰ চুক্তিকাৰী, তেখেতসকলক মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। আজি তেখেতসকলৰ যিটো অশেষ প্ৰচেষ্টা, সেই প্ৰচেষ্টাত আজি বাস্তৱত ৰূপায়ণ কৰিছে আৰু বাস্তৱত ৰূপায়ণ হ'বলৈ গৈ আছে। গতিকে মই বিটিআৰ